होनोब्ला जोंनि बिदा फंबायखौबो जेलानाखि बिजेपि सोरखारनि खाथिसिम सौहैयोब्ला फारसेथिं एसे सिमना बारहां जायोबा जिन्ज्रिजों खानानै फिउ बोखिङो आरो फारसेथिं बिदा फंबाया एसे आबाव थांनानै आवाज बाहायनो नागिरोबा फारसेथिंखौबो जिन्ज्रिजों खानानै ज्रामबो बोख्लायो। बेबायदि बिजेपिनि आइडिय'लजिया बेराफारसेजों गोबां आइजोफोरखौ दिनै अरुनदयनि नाम होनानै ओरैबायदि फिदिंबाय थायो बोखथिंबाय थायो। थाङै थुङै अरुनदयखौ दिनै जाय मोननांगौ बैसोगोरा बैसो गोनां आइजोफ्रा बैसो थांनायफ्रा मोननो थाङा आरो होनायनि उनाव आरो फिन दानफिनो जेरखम इसार जे मानसिया थैनानै थाङाखै सुबुङा बै समावसो जों नुबोदोंमोन जे सती जयमतीनि दिनाव पुरुषा थैयोबा आइजोखौ सावफायोमोन। दिनै बेबायदि सिस्टेम बिजेपिनि आखला मावगासिनो दङ। मानसिया थैयाखै बथालिसखौ दानै दानै गोथाङैनो गोथै सावगासिनो दङ। बेनिखायनो बे आवाजखौ उथायनो आरो रायजोनि जौगाथिखौ मावनो थाखाय आंखौ आइ आफाया दिनै हास्थायनायाव आं ओंखारबोबाय। बावखुंग्रिनि जौगाथिनि फारसेबो मावनो बिभिन्न जनजातिनि फिसाफोरनि उन्नतिनि फारसे मावनो जायगा जायगा दिनै नुबिलास खालामनायाव आं नुबाय लामाफ्रानो दिनै साक्सेस नङा। गंसे गारि थांबानो ओरैबायदि हाद्रिया खुफुंनानै आइजोफोर सुनानै दोननाय लामनानै दोननाय जियाव हाद्रियानो गुफुंसारजोबो। फारसेथिंहाय मोनसे जे भिलेजजों थांनाय जे हस्पिटालजों थांनाय हारबाङा लामाजों मडेल हस्पिटाल भिलेजनि हस्पिटाल बेयाव थांनाय फैनाय खालामनो हान्थामेला थासारिया थिग नङा। दैमाजों बारनो ओरैबायदि खस्थ' औवा दालांजों गोबां स्टुडेन्ट लाइमोनसाफ्रा हान्थिनो खस्थ' जानानै दङ। गोबां जनजातिया बे हस्पिटालाव थांलाय फैलाय खालामनो खस्थ' जानानै दं। बिनिखायनो आसाम एसेमब्लिसिम जुदि आइ आफाया आंखौ एबार सौहैहोखागोन सौहैयोबा आं बाजेट खालामनानै बे खामानिखौ 100% मावफुंगोन आरो 100% लाइमोनफोरनो दिनै थांना थानायनि आङो दिनै मोनसे गोनां खामानिखौ आं मावनानै देखायनानै गालांगोन।